आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय आरोना लोगोफोर दिनै माने जोङो आंनि लोगोफोर फैदों आरोना नै मैनाथि ब्लग ओमफ्राय नै इथिंजाय दीपामनि ओमफ्राय दा इसोरखौ आङो लोगोनाव लांनो नागिरदों आरोना ओमफ्राय एसे बेरायनो थांनो नागिरदों जों साथामजों ओमफ्राय लोगोनाव थांसै एन मोसाहारिनाव ओमफ्राय दा थांनानै जों मायाव थांनाय जायो नोंथांमोननो सेयार खालामसै आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफ्रा ना मा होनो बिदिब्ला लोगोफोर ओमफ्राय दायो आं लोगोफोरनो साहा फुदुंबाय दङ साहा फुदुंनानै साहा लोंहोखांनानै आं बिसोरखौ माने एन मोसाहारिनि न'आव लांगोन आरोना लोगोफोर आङो दायो साहाखौ फुदुंनानै लांसै ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ साहा लोंनाय मानायफोरखौ देखायबाय थादियाहाय लोगोफोर नै दा जों थांनोनो ओंखारबाय लोगोफोर जों दा मोनफैबाय आरोना नै बेरायनो साइथिं बारनानै फैबाय जोङो थांबाथिंजाय थाबायनानै ओमफ्रायो माने अखा हादोंमोन नालाय जायगाफोरानो दै गोजा लोगोफोर बेखायनो र' भिउ पइन्टफोरखौ लोगोफोर जों दायो मोनफैबाय आरोना नै साइथिं बारबोथारबाय जोङो जोंनि सानजारि नोगोरनि भिउ पइन्टखौ नायदों नोंथांमोना थारमाने फुरा अखा हानायखौ माने ग्रिन जानानै दं आरो एकदमबारे फुरा ग्रिन जाजोबदों बिराद मोसौ मोनदों आरो बेयाव मोसौ माने हगारनानै होदों आरोना मोनदों ना मा होनो बिदि मोसौआबो ओरैबायदि माने अनेक रोखोमनि कालारनि मोसौ दं आरोना नुफेरै कालारबो नुगोन नोंथांमोनहा बेयाव मानि नै मालाय खेथि फोथार जोङो एकदमबारे बिराद गोबाव माने बिराद गोजाननिफ्राय थाबायनानै फैबाय आरोना ओमफ्राय नै एन मोसाहारि गासैबो दीपामनि ओमफ्राय मैनाथि ब्लग जों गासैबो माने ब्लग बानायो आरोना बेनिखायनो माने बैसागुनि अलप माने एसे माने माबा खालामनो होननानै फट'शुट खालामगोन होननानै गोसोआव सानदों ओमफ्रायो साननाङा आरोना नोंथांमोना माखौबा फट'शुट बानायलायनो नागिरदों होननानै साननाङा आरोना बिदि गाज्रि हेट कमेन्ट रावबो दाखालाम माने बयहाबो लाइफआव मोनसे माबा थायोथ' बयहाबो जेनेबा गावनि लाइफखौ माबा देखायनो लुगैयोथ' एसेबाबो ओमफ्राय स' जोंबो दा बानायनो होननानै सानबाय आरोना ओमफ्राय ओरैनो जों बेरायथाव जायगाखौ नायफैदोंमोन आरोना ओमफ्राय बयबो सापर्ट खालामलायदो ना मा होनो लोगोफोर बयबो सापर्ट खालामलायदो लिना बर'नि जाय साबस्क्राइबार दङ गावजों गाव बर'जों बर' न' बारा एसे बुंनो रोंखाया आरोना बिहामजो मानसि आरो दासो फिसा इउटुबार आरोना जों बारा गिदिरबो नङा बारा एसे बुंनोबो रोङा जास्ट माने दा स्टार्टिंसो होनजायो आरोना जोंना जेबो दावगायाखै माने जेबो जायाखै आरोना माने जोंथ' दा स्टार्टिं नालाय जोंनि नटिफिकेसनफोराबो थाङाखैबो जानो हागौ सोरनावबा ना मा होनो बिसोर सानैयाथ' गोजाननिसो ना खथानिसो ओमफ्राय बिसोरखौ लोगोफोरखौ फट' थिखोना हरसै आरोना ओमफ्राय दा टाइमाबो 4:30 जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामसै आङो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय लोगोफोर लाभ इउ अल जोंहा आलासि फैदों आरोना बाजैमोन फैदों ओमफ्राय आं दा नै सबायजों दाउ संबाय दाउ माने बयलार आरो सबायजों बयलार संबाय आङो ओमफ्राय नै बिथिंजाय भाजि एवगासिनो
बयलार नङा जोंहानि आदाया अमा बेदर जाया आरोना ओंखायनो आङो बयलारखौनो बायबाय आरोना बयलारखौ आलु दरसे होनानै एवबाय आरोना आङो ओमफ्राय नोंथिंजाय सबाइ ओंख्रि दा सबायाथ' अलरेडि जाबायानो